दिनैनि भ्लगा जागोन हिन्जाव गोदान लाबोनायनि हौवा गोदाना नै दङ दायो वेट खालामबाय दं माने फैबाय दंनो माने हाखुवा दैमाखौ बारबाय होनना खोनादों गामिनि आयं दायो जोङो हिन्जाव गोदानखौ माने नेबाय दं रेडि बरायनो थाखाय नायलांबावदो भिडिअखौ दैया रेडि लाखाबाय नै हौवा गोदाननि बिमा हाय होनबाजै इनर नै बिमानै हाय हौवा गोदाननि बिमानै बिमायनि फिसाला फिसाजो हौवा गोदाननि हौवा गोदान हिनजाव गोदानसो सानफ्लांना दंमोन बरायनो रेडि जाजोबना दं हिन्जाव गोदानखौ नेबाय दं बरायनो रेडि जाजोबना दं नै सारियालि जोंनि गामिनि सारियालियाव हारिमु आफादाव नेना दं खाम जथा सेरजा सिफुं लानानै गासिबो नै बरायनो रेडि दा रेडि नै गासिबो हिन्जाव गोदाना फैगौनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबावदो हिन्जाव गोदाना मोनफैबाय दायो मोजांथ' आङो भिडिअ खालामबाय दं आरोना आब'ल' गामदों नै आब' कलेजनि गाबोन नायबेसे नायनो होला दिनैलाय मा मोना गाबोन नाय लागायबायलै मादैया नै माबा माबि होनलाबायबाय हिन्जाव गोदाना र'हाय मा
Indonesia. जोंनि गुदिबारा समाजनि रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे आबदागुरिनिफ्राय फैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि जेनेबा समाजनि गुदिबारा समाजनि नेम बादियै जों